दाउसिन दुब्रि दुबैदों हाद्रि गावफांदों जाहा बाजैया हि दानाया रजों थालांदों ओइ रजों थालांदों दाउ ददेरे बिरि बिरलांदों हाद्रि गावफांदों दाउ दुलुलुद भिरि बिरलांदों हाद्रि गावफांदों जाहा बाजैया हि दानाया रजों थालांदों ओइ रजों थालांदों खुसिया लानजाय लेरौ लेरौ मा बिलोनि बेलाय मा बिलोनि दानो रोङा रोङा लुनो रोङा दानो रोङा रोङा लुनो रोङा बबे गामिनि बिलाय बबे गामिनि दा आं लिरनाय बिजाबनि गेजेराव जुंथि होनाय जि नभेल एबा सल'मा बे माने कलेजनि डिग्रीनि माने फिफ्थ सेमाव सोलियो नोंथाङा माबाफोर बान्था एबा गनायथि मोनदों नामा बान्थाथ' फिसा फिसौ बान्था मोननै मोनथामसो मोना नङा मोनदों जेरै मंगलसुरि बान्थाखौ आं थामथियावनो नैथि बोसोरावनो आं मोनदों नैथि खेबावनो आरो बेबायदिहाय प्रफुल्ल दत्त गोस्वामी नोंथाङा बे थुनलाइ सोरजिनाय खामानिखौ माब्लानिफ्राय जागायजेनदोंमोन खुलुमबाय बयखौबो गासै नायगिरिफोरखौ बुंनो थाङोब्ला आं उन्दै बैसोनिफ्राय थुनलाइनि फारसे एसे आंहा गान्था दंमोन आं माने एलपि स्कुलाव मुं लगायनायमोन माने क्लास 1आव माने 61आव बेनि उनाव 63आव जेब्ला आं बे समाव क्लास 3मोन ना एलपि स्कुलाव अब्लानो आं सिरियाखाना मुंनि मोनसे आर्टिकल लिरनायमोन बेनि उनाव 64आव आं खन्थाइ लिरनो लादोंमोन बै 64आवनो गलाघाटनि साहित्य ज्योति सेमिनार संघ होननानै मोनसे आफादा माने अल आसाम बेसिसाव खन्थाइनि बादायलायनायनि मोनसे फोसावलाय बे समनि असमबानियाव फोसावनायमोन बेखौ नुनानै आं थंखौ मोननानै दोंनै खन्थाइ हरनायमोन बिनि गेजेराव भालपावमाय होननानै दोंसे दङमोन बे माने 65आव रिजाल्टआ ओंखारनायमोन बेयाव आं फार्स्ट जानो हानायमोन बे मोनसे आंनि थाखाय थुलुंगा बेनि उनाव 65आवबो आरो बेबायदि असमबानियावनो आरो मोनसे अल आसाम बेसिसाव माने लाइमोनफोरनि खन्थाइ बादायलायनायनि माने माबा मोनसे मोननायमोन आरो बेयावबो आं खन्थाइ हरनायमोन बेयाव आं सेकेन्ड जानायमोन नाथाय मा आफादा बेखौ खालामनायमोन आफादनि आंहा गोसोआव गैया दा बेबायदिनो एसे थुलुंगा मोननानै आं एसे लिरनो लानायमोन सिगां खन्थाइखौनो बांसिन लिरनायमोन आरो बे खन्थाइ नंगौमोन ना नङामोन आं थिग मोजां मिथिनो हाया बेनि उनाव सुन्दरम होननानै मंगलदैनिफ्राय लाइसि गांसे ओंखारनायमोन बेयावबो आं खन्थाइ हरनायमोन बेयावबो एसे फोसाव जानायमोन आरो लोगोसे अग्रदूत आथिखालनि जे डेइलि अग्रदूत बे समाव माने 15 उइकलिमोन मंगलदैनिफ्राय ओंखारनायमोन गिबियाव बेयावबो आं मेथाइफोरखौ हरनायमोन बेयावबो साफाय जानायमोन बेबायदिनो लिरनायनि जि थुलुंगा एसे बांलांबाय आरो मानोना बे समावथ' आरो आथिखालनि बायदि लाइसि थाइसि बेबायदि गैयामोन जोंनि लिरनायफोरखौ फोसावनो माने बेफोरावनो एसे हरनायमोन आरो असमियानो आं सिगाङाव लिरनायमोन बेनि उनाव जेब्ला एसे माने 9-10 बेफोराव मोनहैबाय बे समनिफ्राय आं बर'आव लिरनो लानायमोन नोंथांमोना हयथ' मिथियो जानो हागौ जे कलाइगाव ओनसोलनि बर'फ्रा बर' बारा माने रोङा आरो बेनि थाखाय माने एसे असुबिदा जानायमोन सिगाङाव आंनि बर'आव लिरनायाव आरो बे बेलायाव बिहुराम बर'आ आंखौ मदद खालामनायमोन आं लिरनानै बिथांखौ माने हरनायमोन बिथाङा माने माने सम गैयै मानसियानो मा अननानै मा साननानै आंनि लिरनायफोरखौ एसे फोसावनानै हरनायमोन आरो बिहुराम बर'आ बेनि थाखाय बिथांनि मुंखौ आं माने गोसो गोथारै दिनैबो आं गोसोआव लाखिदों आफा बंलारा बिथांनि सिखौ अराय गोजोन होथों बेनि उनाव 1975आवनो आंनि माने देंखो समा फैसालियाव होननानै गिबि मेथाइनि बिजाबखौ फोसावो बेबायदिनो लासै माने गांफानि उनाव गांफा बेबायदि लिरबाय थादों फोसावबाय थादों आरो दिनैसिम बेसेबां बिजाब लिरखो आथिखालसिम आंहा माने फरायसालिनि बिजाबफोरखौ बाद होनानै ओरैनो 17 जाबाय जिस्नि बिजाब जाबाय आरो बे बिजाबफोरनि गेजेराव मा बिजाबफोर दङ बिनि गेजेराव आंनिथ' माने खन्थाइ बिजाब दङ मेथाइनि बिजाब गांनै दङ
सल'मा बिजाब दङ आरो रायथाइनि हारिमुनि सायाव रायथाइ बिजाब गांनै दङ। आरो मिथिनो हादों नोंथाङा बर' सोदोब बिहुं गांसे सोदोब बिहुं गांसे सुजुदोंमोन। बेयावबो एसे माने एक्सुवेलि आं गिबियावनो माने 6 लेंगुवेज लानानै बेखौ लिरनायमोन। बर', असमिया, इंराजि, माने डिमासा, ककबरक आरो मेसे। नाथाय डिमासा, ककबरक आरो मेसे बे मोनथाम रावाव आंहा हयथ' बहाबा गोरोन्थि थालांनो हायो। बेनि थाखाय आं गले गले थुनलाइ आफादखौ एप्लिकेसन होनायमोन जे बेखौ फोसाबनायनि राहाखौ खालामनानै होनांगौ। आं गावबो नाजानायमोन मेसे आरो बिनि उनाव त्रिपुरायावबो आं खननै खनथामसो थांबाय, डिमापुराव थांबाय जे डिमासा मानसिफोरखौ लोगो हमनानै सोरबाबा मदद खालामनो हायो नामा होननानै। नाथाय रावहाबो बेबायदि सम गैया। सम गैयैयाव आं मा खालामबाय जे थुनलाइ आफादखौ आं एप्लिकेसन होबाय। जेब्ला कमलाकान्त मोसाहारिया सेक्रेटारिमोन बे समावनो आं होनायमोन, नाथाय जेबो रेसपन्स मोनासै। बेनि उनावबो जेब्ला कामेस्वर बर' बिथाङा सेक्रेटारिमोन, चिफ सेक्रेटारिया बिथां मामोन मुंखौ थाब गोसोआव फैयाथ', बिथांनि दिनावबो आं एप्लिकेसन होबाय। बिथांमोना होनबायखि माबा खालाम मोनसे कपि माने हर होननानै। आं कपि मोनसे हरदों, दाबो बे थुनलाइ आफादावनो दङ, नाथाय माने कारेक्सन खालामनायनि जेबो माने राहा जायासै आरो। जोबथारनायाव आं सानबायखि बेबायदिहै बे मोनथाम रावखौ फोसाबनायनि बाथ्राखौ सानबाय थाब्ला आंनि डिक्सनारियाव ओंखारनाय नङा। बेबायदियाव आं बे मोनथाम भार्सनखौ डिलिट खालामनानै 3 लेंगुवेजाव बर', इंराजि, असमिया बे मोनथाम रावाव माने बे सोदोब बिहुंखौ दिहुननाय जादों आरो। आं मुंखौ सोदोबल' होदों। दा आं लिरनाय बिजाबनि गेजेराव जुंथि होनाय जि नभेल एबा सल'मा, बे माने कलेजनि डिग्रिनि माने 5th सेमाव सोलियो, पाठ्यपुथि एबा फराय बिजाब महरै सोलिबाय थादों। आरो बिनि अनगायै सुबुं हारिमुनि रिफिथाइ होननानै गांसे हारिमुनि सायाव लिरनाय बिजाब दङ। बे माने गुवाहाटी इउनिभार्सिटि, डिब्रुगड़ आरो क'क्राझारावबो रेफारेन्स बिजाब हिसाबै लादों होननानै आं खोनादों। नाथाय आं माने अथ'रिटिनिफ्राय गम मोनाखै। फोसावगिरियासो बुंदों जे बे गंथाम मुलुगसोलोंसालिया बेखौ माने रेफारेन्स बुक हिसाबै लादों होननानै। बेबायदि आं गम मोनदों आरो। नोंथाङा बिजाब लिरनायनि अनगायैबो हारिमु बिथिङावहाय गोबां माने आखाइ होबोदों। नोंथांखौ मिथिनो मोनो नोंथाङा सासे अल इन्डिया रेडिअ बड' सेक्सननि मेथाइ लिरगिरि एबा मेथाइ खनगिरि। माब्लानिफ्राय जागायजेनदोंमोन? आसलते आं उन्दैनिफ्रायनो मेथाइखौ मोजां मोनो। 65सोआवनो आं हुर हन्धानि हंग होननानै मोनसे गामिनि 700 मानसि लानानै मोनसे आफाद दाना लानायमोन। आरो बे समाव जे फिसा फिसा गामिनि मिटिंफोर जायोना, बैसागु नङाब्ला गामिनि आफादफोर, बेफोराव जों हारम'नियाम माने फाफ्लियाव बानना लांनानै, तबला फाफ्लियाव बानना लांनानै मेथाइ खनहैनायमोन आरो बेबायदि खालामनायमोन। बेनि उनाव आं एक्सुवेलि एसे 68निफ्राय आं क्लासिकेल सोलोंनो लादों। आंनि गुदि फोरोंगिरि बे समाव मिउजिक कलेज गलायगावआव गैयामोन, आथिखालावथ' दङ। आं गावनो मिउजिक कलेजनि माने 82निफ्राय आथिखालसिम आफादगिरि जानानै दङ गलायगाव मिउजिक कलेजनि। दा आं कालाचान धरखौ न'आवनो टिउसन लाखिनानै क्लासिकेल सोलोंनायमोन। बिनि उनाव दरं कलेजाव फरायनाय समाव डुम्रुधर सयकिया होननानै सासे फोरोंगिरि, मेथाइ फोरोंगिरि, बिथांनिफ्रायबो आं एसे सोलोंदों। बिनि उनाव परेश चक्रवर्तीनिफ्रायबो आं माने क्लासिकेलखौ एसे सोलोंदों आरो। नोंथाङा माब्लानिफ्राय मेथाइ खनदोंमोन एबा मेथाइखौ लिरदोंमोन? आं 1977नि मे दाननि बेसेबां 27 कि 17 अक्ट'आव अडिसन जानायमोन। बेयावनो आङो माने जों मेथाइ खननायनि पारमिसनखौ मोनदों। बेयावनो एफिलिएटेड जादों। बेनिफ्रायनो खनगासिनो दंमोन आरो, नाथाय गोबां बोसोर जाबाय माने ससियेल आरो माने नखरारि जेंनानि थाखाय आं खननो गारदों। नाथाय मिसेसआ खनबाय थानायमोन आरो, दासिमबो खनो, नाथाय रेडिअ'आव खननो गारदों। बेबायदिहै खनबाय आरो गोबां बोसोर। नोंथाङा मेथाइ लिरदोंमोन, माब्लानिफ्राय लिरदोंमोन? आं लिरनायाथ' आं बुंबाय नङा, 75आवनो आं मेथाइनि बिजाबखौ आं गांसे दिहुनदों। बेनि थाखाय माने बुंनो थाङोब्ला 8, 9, 10निफ्रायनो आं लिरनो जागायजेनदों। आरो अल इन्डिया रेडिअ'आवहाय माब्लासिम मेथाइ लिरबाय थादों? अल इन्डिया रेडिअ' गोदान मेथाइ लिरनाया डेट मिन्स जाय समनिफ्राय माने एक्जेक्ट मायथाइखौ आंहा गोसोआव गैया, जाय समनिफ्राय माने गोदान मेथाइनि सेक्सनखौ खालामदों, बे समाव जेब्ला लिरिसिस्टफोरनिफ्राय माने मेथाइ नागिरनायमोन, आंबो हरनायमोन, जों साबा माने फार्स्ट टाइमावनो जों लिरिसिस्ट जानो हादों। डेट मिन्स समखौ थिग बुंनो हायाब्लाबो फार्स्ट टाइमनिफ्रायनो आं लिरिसिस्ट जानो हादों आरो अल इन्डिया रेडिअ'नि।
गोदान मेथाइनि दासिमबो लिरबाय थायो दासिमबो लिरबाय थादों एसे एसे लिरनो गोनां जायो बिहरबाय थायोना बिथांमोना बेबायदि गोबां समाव खनगिरिफ्राबो मेथाइ नांगौमोन होननानै आंनाव टेलिफन खालामो अब्ला वाट्सएपआव जों मेथाइफोरखौ हरनो गोनां जायो आरो दा नोंथाङा लिरनायनि अनगायै मेथाइ खनो नोंथाङा गोसोखांनाय अल इन्डिया रेडिअ रोजाबनाय दोंसे मेथाइखौ खोनासंहरगोन नामा अल इन्डिया रेडिअ रोजाबनाय दा बबेखौ खनगोन बेबायदि जादों दा गोदान जोंथ' गोदान मेथाइसो खननायमोन सिगाङाव बिनि उनाव जेब्ला गोदान सेक्सना जाबाय बिनि उनाव जोंखौ माने फक खननो होनायमोन दा बबेखौ खनगोन गोसोआवबो गैया गोबां बोसोर जायनि थाखाय गारबाय जे दाउसिन दुब्रि दुबैदों हाद्रि गावफंदों जाहाबाजिया हि दानाया रजों थालांदों ओइ रजों थालांदों दाउ ददेरे बिरि बिलांदों हाद्रि गावफंदों दाउ दुलुलुद बिरि बिलांदों हाद्रि गावफंदों जाहाबाजिया हि दानाया रजों थालांदों ओइ रजों थालांदों खुसिया लानजाय लेरौ लेरौ मा बिलोनि बेलाय मा बिलोनि दानो रोङा रोङा लुनो रोङा दानो रोङा रोङा लुनो रोङा बबे गामिनि बिलाय बबे गामिनि बिलाय बबे गामिनि जागोन नामा नोंथाङा मेथाइबो खनो लिरोबो गावनि मेथाइफोरखौ जुगामि खालामनो थाखाय नोंथाङा माबाफोर केसेटफोर एबा माबाफोर रेकर्डिंफोर गालांदों नामा दा थिग रेकर्डिं होननानै बुंनो थाङोब्ला केसेटनि समावथ' एसे खालामनाय जानायमोन बेफोरथ' आथिखालाव गैला केसेटनि राहायानो जोबलांबाय दा मिसेसआ माने केसेट खालामनायनि उनाव गोबां बोसोर जनानै थाबाय जनानै थानानै बे सानबायखि जायनि थाखाय मेथाइ खननायमोन बेनि थाखाय दोंफा दोंनैसो आथिखालाव इउटिउबाव हगारनायनि राहा जादों बेनि थाखाय इउटिउबावनो खननोसै होननानै माने खननाय जादों दा बेयाव मेथाइफोरखौ आं लिरनायफोरखौ खनजोबदों आरो देंखोफोरखौबो आंनो होयो आरो बेबायदिहाय आथिखालसिम 16-17सो मेथाइ माने इउटिउबाव हगारनाय जादों नाथाय देग्लाय माने माबा मोनसे नखरारि जाथायनि थाखाय देग्लाय आरो बेबायदि खननाय जायाखै आरो बेबो मेन्टेलि एसे माने माबा जाबाय थादों बेबायदिनो नोंथाङा जाबायदि बर' समाजावहाय हारिमुनि बिथिङाव बिहोमा होदों थिग बेबायदिनो गुबुन गुबुन आफाद एबा थुनलाइ आफाद बिदिनो समाजारि आफाद बेफोरबायदियाव नोंथाङा खामानि मावबोदों गाहायै थुनलाइ आफादावहाय नोंथाङा थुनलाइ आफादाव मा मा बिबान लाबोखो दिनैसिम थुनलाइ आफादावथ' आं 1971निफ्रायनो माने नांजाबनो गोनां जादों आरो 77निफ्राय आं माने डिस्ट्रिक्टनि माने एक्जिकिउटिभआव हाबनो गोनां जादों दा जेब्ला भेरगाव आरो उदालगुरि होननानै साब डिभिजन मोननै जाबाय अब्ला बै नङा मंगलदै अब्ला सिगां साब डिभिजन जाबाय मंगलदैयाव बर' थुनलाइ आफादाव आं नेहाथारि जानो गोनां जानायमोन बेनि उनाव 92आव माने जायनि थाखाय मंगलदै जिल्ला थुनलाइ आफादा एसे लोरबांमोनथ' बेनि थाखाय माने खौसे खालामनायनि बाथ्राखौ साननानै उदालगुरिजों सरजाबबाय खौसे खालामबाय आरो लाल बाहादुर शास्त्रि हाइ स्कुलाव 92 बेयाव आंखौ नेहाथारि सायख'बाय नेहाथारि सायख' जानायनि उनाव आं बेबायदिनो थुनलाइ आफादाव जोंनि धनस्रि थान्दै होननानै खुगालाइसि दङ खुगालाइसियाव खामानि मावबाय आफादगिरिनि आरो बेबायदि गुबुन गुबुन साब कमिटिफोराव खामानि मावनानै आथिखालसिम दंबाय थायो आरो मिरु थुनलाइ आफादावबो नोंथाङा खामानि मावदों मिरु थुनलाइ आफादाव आं गुबै माबायाव खामानि मावनो मोनाखै थेवबो साब कमिटिफ्राव एसे खामानि मावदों जेरैबायदि मेनुस्क्रिप्ट माने सिलेक्सन साब कमिटि आरो माने हारिमुवारि बान्था होनाय साब कमिटि बेफोराव आं खामानि मावनो मोनबोदों आरो नोंथाङा हारिमु आरो थुनलाइनि फोथाराव खामानि मावनायनि अनगायैबो नोंथाङा गावनि जिउ संसारखौ खुंनो थाखाय साख्रि मावोमोन नोंथाङा बेसेबां बोसोर साख्रि मावखो आं माने 1977आव डिग्री माने होखांनानै उनदिनखालिनो इसा खाख्लारि होननाय सासे मानसि दंमोन आंनि लोगो जों सानैखौ लिंहरबाय थादोंमोन कुबेरलि हाइ स्कुलाव जे फोरोंगिरि गैया नोंथांमोना फैनानै जोंनाव हाबफै होननानै दा जों माने उनदिनखालिनो आनजाद जोबखांनायनि लोगो फैनानै कुबेरलि हाइ स्कुलाव हाबबाय बेयाव आराय बोसोर जों भलन्टियारलि मावबाय इसा खाख्लारि उनाव माने स्पर्ट्स अफिसार जाहैनायमोन बिथाङा आथिखालाव गैला बेनि उनाव आं भकतपारायाव लिंहरनायाव
भकतपाराव 2 बोसोर बेबायदि भलन्टारिलि साख्रि मावबाय बेनि उनाव 81 निफ्राय आं माने कलाइगाव हायार सेकेन्डारियाव माने रेगुलार फोरोंगिरि महरै आं साख्रिखौ मोनदों आरो 1913 नि मार्चआव आं माने रिटायारमेन्ट लादों आरो दायो आद्रा थानाय समखौ नोंथाङा मा खामानि मावनानै थांहोनो सानदों? दा आद्रा थानाय समखौ आथिखालावथ' आं माने बुंनो थाङोब्ला बै बर' हारिमु आरो समाज बे बिजाबखौ एक्चुअलि आं पाब्लिशारनि माने तागिदाव आं लिरनो गोनां जाबाय दा बिथाङा माने बोसोरबासो बुंबाय थानायमोन जे बेबायदि गांसे बिजाब लिरनानै हो होननानै अब्ला आं थांनाय बोसोर बेखौ बिथांनो माने आं मावनानै होबाय आरो बिथाङा आरो मोनसे बिबान हरदों जे आयदा मोनसे सायख'नानै हरदों जे बिनि सायाव लिरनांगौ होननानै दा आं बुंदों जे 27आवसो आं बेखौ मावगोन होननानै मानोना आथिखालाव आं डिक्सनारिनि जि खामानि बेखौ एसे फोलावबाय थादों 3rd एडिशननि थाखाय बि सोलिबाय थादों आरो लोगोसे आरो गांसे माने नभेल बिहामजो मंग्लि बिहामजो मंग्लि होननानै मेथाइ दोंसे दङ ना बै बिहामजो मंग्लिनि सायाव आं माने नभेल गांसे खालामनायनि बाथ्राखौ सानबाय थादों बिखौ हयতো देग्लाय जुदि फिजिकेला जुदि मोजाङै थायो मावनो हागोन आथिखालाव आंनि देहायाबो मोजां नङा गोबां रोखोमनि बेराम आजारा गाग्लोबनानै दङ बेबायदियाव जुदि हायो बेखौ लिरगोन लिरनानै 27आव बै पाब्लिशार माने निलिमा पाब्लिकेशननि बिथां बिगोमाया माने आंखौ माने बिबान होदों आरो जे बेबायदि गांसे बिजाब आरो नोंथाङा लिरनानै होनांगोन होननानै नोंथाङा गोबां हारिमु आरो थुनलाइ बिथिङावहाय खामानि मावबाय बिहोमा होबाय बेफोरनि बिहोमा होनायनि बदलाव नोंथाङा माबाफोर बान्था एबा गनायथि मोनदों नामा? बान्थाथ' फिसा फिसौ बान्था मोननै मोनथामसो मोना नङा मोनदों जेरैबायदि मंगलसुरि बान्थाखौ आं थामथियावनो नैथि बोसोरावनो आं मोनदों नैथि खेबावनो आरो बेबायदिहाय प्रफुल्ल दत्त गोस्वामी बिथांनि हारिमुनि सायाव माने हारिमुनि आरो सायाव खामानि मावनाय आरो मा होनो बेखौ हारिमु होनगोन हारिमुनि सायाव खामानि मावनो गोनां मानसिफोरखौ होयो बेखौबो आं माने नैथि खेबावनो आं मोनदों बेनि अनगायै फिसा फिसौ माने असम सरकारनो जा एसजिसिनो जा पलिटिकेल पार्टिनो जा थुनलाइ आफादनो जा बेफोरनिफ्राय मोनफा मोननै फिसा फिसौ माने बरायनायनि लोगोसे मान बान्था बायदि मोनदों आरो बेखौनो नोंथांनि बे गोलाव खामानि मावबोनायावहाय थुनलाइनि बिथिङावहाय नोंथाङा लोगो मोनबोनाय एबा नोंथांखौ थुलुंगा होबोनाय बेयावथ' माने जोंथ' जेब्लानिफ्राय माने असमनि गुबुन गुबुन जायगायाव आरो असमनि बाहेरायाव जेरैबायदि धरा नेपाल वेस्ट बेंगल बेनि उनाव मा होनगोन ककबरकफोरनिया त्रिपुरा आरो माइबं बेफोराव थांनाय समावथ' आंजों माने गोबां समावनो आरो बड' नेशनेल फेस्टिभेल बेफोराव थांनायाव राइटार्स एकाडेमियाव थांनायाव आंनि अराय लोगोआ माने मामोन मुङा उपेन दैमारि आरो आं जों सानैजोंनो जेरावबो लोगोसे थांनायमोन आरो बिनि उनाव उननि फारसे आंखौ माने थुनलाइ आफादाव एकदम माने नांथाबनानै थानो थुलुंगा होनाया जाबाय आथिखालनि थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङाबो माने बिराद माने नांथाबनानै थानो थाखाय थुलुंगा होबाय थायो बेनि अनगायै आरो गोबां मानसि दङ नाथाय एकदम लोगो महरै मोनदों आं गोबां बोसोर लानानै फार्स्टनिफ्राय माने उपेन दैमारिखौ लोगो मोनदों जों सानैजोंनो माने गिदिं गिदा जेराव नुजा थांनायमोन लोगोसे थांनाय फैनाय लोगोसे माने बड' नेशनेल फेस्टिभेल दङमोन ना सिगाङाव बेफोरावबो आरो नेपालाव थांनाय बेबायदिहाय ककबरकफोरजों माने मिटिं खुंहैनाय डिमासाफोरजों मिटिं खुंहैनाय गार' पाहाराव थांनानै मिटिं खुंहैनाय बेफोरावबो माने उपेन दैमारिजोंनो आं माने लोगो जानानै थांनायमोन आरो अराय समाव बे सानैया गुबैयै आंनि लोगोमोन आरो थुलुंगा होनाय मानसि आरो दायो जोबनाय समावहाय नोंथाङा आरो माबाफोर मिजिं खालामदों नामा आसाफोर दङ नामा सोरजिनायनि सोमोन्दै आं एसे बुंबायनो जे आं आथिखालाव माने आंनि जि सोदोबलु बिनि 3थि एडिशननि थाखाय मोनफा मोननै सोदोब माने बारायगासिनो दङ गोदान गोदान सोदोब बेनि उनाव मंग्लिनि सायाव आं गांसे माने नभेल लिरनायनि बाथ्राखौ सानदों एसे मोननैसो आयदा लिरनाय जादों बेबायदि आरो 27हालागै जुदि देहाया मोजां थायो आरो गांसे बिजाब माने हिरेन मिथि होननाय निलिमा पाब्लिकेशननि बिगोमा बिथाङा लिरनो थाखाय बिबान होदों बेखौ लिरनो नाजागोन होननानै आं सानबाय थादों आरो आथिखालावथ' मेम'रिया गाज्रि जालांबायना माबा फरायब्लाबो गोसोआव थाया बिनि थाखाय माने आरो गले गले माने रेफारेन्सफोरखौ नायनो गोनां जायो बेबायदियाव माने समा बारा लायो आरो
नोंथाङा आरोबाव बर' समाजनि थाखाय खामानि मावलांनो हाबावथों हारिमु आरो थुनलाइनि बिथिङाव बिहोमा होनो हाबावथों बेखौ भरसा खालामबाय आरो जोंनो सावरायनो थाखाय साबायखर थाबाय। खुलुमबाय जोबथारनाय साबायखर होबाय आंबो।